लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय जाबाय। जायफोरा आसाम सरकारनि 1 लाख साख्रिनि थाखाय नेनानै दंबाय थायोमोन, बिदिब्ला बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां। मानोना हिमन्त सरकारनि 1 लाख साख्रिनि गेजेराव दा आसाम पुलिस आरो सावस्रि बिफानाव थाबैनो आर'जलाइ हांख्रायनाय जागोन। जुदि नोंथांमोना आसाम पुलिसनि साख्रि एबा सावस्रि बिफाननि साख्रियाव खामानि मावनो लुबैयोब्ला बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। बबे बिफानाव बेसेबां लांदां मासि ओंखारदों बेनि मोनसे फारिलाइ सरकारा बानायनानैबो होदों। गोसो गोनां सुबुंफोरा बेखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला बबे बिफानाव बेसेबां मासि दङ, माबोरै एप्लाइ खालामनांगोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। आसाम सरकारनि होनो गोनां 1 लाख साख्रिनि गेजेराव बे खेबाव ओंखारनाय साख्रिनि लांदां मासिनि गेजेराव दङ। बेवहाय आसाम पुलिसाव गासै 2440टा लांदां मासि, बेबायदिनो सावस्रि बिफानाव थागोन 182टा लांदां मासि। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय फोरमायनानै होदों आसाम सरकारनि होनो गोनां 1 लाख साख्रिनि गेजेराव बे जादों सरकारनि आगानसे दावखोनाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे गासै पस्ट, थामहिनबा आसाम पुलिसनि थाखाय बेवहाय पस्ट ओंखारनानै फैदों। इउबि सेक्सन कनस्टेबलनि थाखाय बेवहाय गासै 705, थामहिनबा 705टा भेकेन्सि ओंखारनानै फैदों। आरो बेबायदिनो एबि कनस्टेबल सेक्सनाव दङ 1429टा, थामहिनबा 1429टा भेकेन्सि बेवहाय ओंखारनानै फैदों। आरो बेबायदिनो साब इन्सपेक्टरनि थाखाय बेवहाय इउबि सेक्सनाव 306, थामहिनबा 306टा पस्ट बेवहाय थामहिनबा भेकेन्सि ओंखारनानै फैदों। नोंथांमोना बेवहाय रोखा फोरमायनानै होदों। बेबायदिनो जुदि नोंथांमोना बेखौ आबुङै मिथिनो थाखाय थामहिनबा एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय नोंथांमोना slprba.assam.in नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै बेखौ आबुङै नायनानै लानो हागोन। आरो बेनिफ्राय जेब्ला एप्लाइ जायो अब्ला नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन होननानै फोरमायदों। बेबायदिनो जायफोर बिथांमोना हेल्थ डिपार्टमेन्ट थामहिनबा सावस्रि बिफानाव जुदि साख्रि मावनो लुबैयोब्ला बिथांमोननि थाखायबो दङ मोजां खौरां। हेल्थ डिपार्टमेन्टआव गासै 182टा भेकेन्सि ओंखारनानै फैदों। बिदिनो एएनएम पस्टआव गासै 162टा, थामहिनबा 166टा भेकेन्सि दङ। बेबायदिनो एलडिए एबा स्टेन' टाइपिं बेनि थाखाय गासै 16टा पस्ट बेवहाय ओंखारनानै फैदों। गोसो गोनां सुबुङा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना खौरांखौ आबुङै मोनथिनो थाखाय बेवहाय मोनसे अफिसियेल वेबसाइटबो होनानै दोनदों। नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजों थांनानै गासै खौरांखौ आबुङै मोनथिनानै लानो हागोन। बे जाबाय dhsfw.assam.gov.in। बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना गासै खौरांखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन। आरो जेब्ला बे पस्टनि थाखाय एप्लाइ सोलियो अब्ला नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानैनो बेखौ गोरलै एप्लाइ खालामनानै लानो हागोन। वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोननि सुबिदानि थाखाय होनानै दोनदों। नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै गासै खौरांखौ आबुङै मोनथिनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर सोंनो गोनां दंबायोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो। आरो जुदि चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।